हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव बरायना लाबोनाय जाबाय लोगोफोर। दा बेड निउज लोगोफोर गाज्रि खौरां सफैदों एयारटेल आरो जिअ सिम बाहायग्रा कास्टमार्सफोरनि थाखाय। दा आङो बे भिडिअनि गेजेरजों ए टु जेड नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों जे लोगोफोर एयारटेल आरो जिअ कास्टमार्सफोरनि थाखाय रिचार्जनि दामा बारायबाय दे लोगोफोर। दा नोंथांमोना बे भिडिअखौ गिबियावनो नोंथांमोना सोरबाफोर नायसनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांग्रोबानो जाबाय लोगोफोर। दा जोंहा फार्स्टआवनो दं लोगोफोर जिअ सिम इउजार्सफोरनि थाखाय बेसेबां दाम बारायदों नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय नै लोगोफोर। बेयावहाय जोंहा सिगाङावहाय 209 नि मोनोमोन दै लोगोफोर रिचार्जखौहाय। दा बे 209 नि रिचार्जआहाय गैला दै लोगोफोर। बेखौ बोखारनानै रिचार्जनि बेसेनखौ इंक्रिज खालामना होबाय बारायनानै। दा बेसेबां फैखो 239 नि फैबाय दे लोगोफोर। 22 दिन भेलिडिटिया 1.5 GB पार डे। बेनिफ्राय जोंहा 299 नि दंबावो दै लोगोफोरनो रिचार्जनि बेसेनाहाय 1.5 GB पार डे। बेनिफ्राय नोंथांमोना मास मोनसे भेलिडिटि मोननो हागोन दै लोगोफोर बेवहाय जिअ रिचार्ज कास्टमार्सफोरनि थाखाय। दा रिचार्जनि बेसेना गोबां बारायबाय दै लोगोफोर। बेवहाय जिअ सिमनियाहाय जिअ रिचार्जआहाय 209 निया गैला, 290 नियाबो गैला लोगोफोर। नै 239 बेनिफ्राय 299 बेबायदि बारायबाय दे लोगोफोर। दानिया फैदो जोंहा लोगोफोर एयारटेल इउजार्सफोरनि थाखाय लोगोफोर। दा एयारटेल सिम बाहायग्राफोरनि थाखायबो रिचार्जनि बेसेना बारायना फैबाय दे लोगोफोर। नैबेवहाय नायबानो जाबाय नोंथांमोनाहाय। बेवहाय जोंहा एयारटेल सिम बाहायग्राफोरनि थाखाय बेसेबां रिचार्जनि बेसेना बारायखो नैबाव नायना लाबानो जाबाय नै लोगोफोर। बेवहाय दं डाइरेक्ट बेवहाय जोंहा 299 फैबाय दे लोगोफोर। 299 नै बेवहाय नायबानो जाबाय नोंथांमोनाहाय। बेवहाय मा होनदों 249 निया गैला दै लोगोफोर। 249 नि दंमोन सिगाङावहाय, दा गैला बियो। नोंथांमोना 299 नि रिचार्ज खालामनांसिगोन दै लोगोफोर। 28 डेजनि थाखाय बियो नोंथांमोनाहाय पार डे 1 GB मोननो हागोन दै लोगोफोर। दा बे एयारटेल इउजार्सफोरनि थाखायबो बे रिचार्जनि बेसेनाहाय बारायना फैबाय दै लोगोफोर। दा एयारटेल आरो जिअ बे मोननै कम्पानिया रिचार्जनि बेसेनखौहाय दा बारायना होबाय दै लोगोफोर। नोंथांमोनाहाय गोबां बुरजा नोंथांमोनाहाय रिचार्जखौहाय मबाइल रिचार्जखौ खालामनांसिगोन लोगोफोर, सोनांसिगोन। दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय जोंहा बे एयारटेल आरो जिअ कम्पानिनिफ्राय रिचार्जनि बेसेनखौहाय एपिआरइउनि बेसेनखौहाय बिथांमोना इंक्रिज खालामनानै बारायनानै होबावबाय दै लोगोफोर। दा कास्टमार्सफोरनि थाखाय बे जोबोद दुखुनांथाव आरो गाज्रि खौरां लोगोफोर। दा माथो खालामनो लोगोफोर। दा कम्पानिनि सिअफोरानो बे रिचार्जनि बेसेनखौ बारायना होबायब्ला जों जेबो खालामनो हाया नङा होमबा लोगोफोर। दा बेनोसै लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेट्सआहाय। आं भिडिअखौ बे एसेखिनियावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो, जाहाथे एयारटेल आरो जिअ कास्टमार्सफोर इउजार्सफोरा जायफ्रा एयारटेल आरो जिअ सिम बाहायो बिथांमोनाहाय बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो हायो दै लोगोफोर आरो साबधान जानो हायो। दा बेनि थाखाय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो खावलायहरनाय थाबाय लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं। See you again. Bye bye and take care. Love you all.